बिजाथि माधब बसुमतारी आदा, दायो मान बावनाय हाबाफारिया जोबनायनि सिगां बनरगाव दख'रानि सिङाव मान बिलाइखौ गथायनायनि थाखाय मानगोनां सारनिसिमबो साबायखर जासिबाय। मान बिलाइखौ आजावनायनि थाखाय मानगोनां सारनिसिमबो साबायखर जासिबाय। बिथांनि मान बिलाइखौ गथायनायनि थाखाय मानगोनां सारनिसिम साबायखर जासिबाय। बाथि मासिखौ मान बिलाइखौ गथायनायनि थाखाय मानगोनां नेतानिसिम साबायखर जासिबाय। बरायजानाय बिथांमोनानो बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव 2024 क'क्राझार बिटिआर आसामनिसिम मुस्रि बोखांगोरा ब्रह्म, बिफा मुस्रि रबीन्द्र ब्रह्म, बिमा मुस्रिमा सिनि ब्रह्म, गामि सा खाग्राबारि, लाइजाम सोग्रा बनरगाव, जिल्ला क'क्राझार बिटिआर आसाम, पिन 783347। आंगोनि अनजोलु। गिबियावनो बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गाहाम अनसायनायखौ नाजावदो। नों अनजालुआ 2024 मायथाइनि 1/5 खुंजानाय मेट्रिक SSLC आनजादखौ बर' बिजोंजों फरायनानै UN एकाडेमि क'क्राझारनिफ्राय गासै 530 नम्बर 88.33 जौखोन्दो लानानै सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय खौरांखौ मोननानै बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गोजोननायजों नों अनजालुखौ गोसो गोथारै बरायो। बर' राव आरो बिजोंनि सायाव गोख्रों फोथायनाय लाना गावनि बिमा रावजों फरायनानै दिनै नों 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाया नोंनि गावखौ बाउसोमनाय आरो गोब्राब नाजानायनि मोनसे गेदेर फिथाइ। नोंनि बे देरहासारनाया नोंनि थाखायल' नङा, बे देरहासारनाया बर' बिजों आरो बर' माहारिनि थाखायनो थुलुंगाथाव आरो देरगाथाव बिदिन्थि जानानै थागोन। नै अनजालु फरायसा।
इयुननि गुबुन थाखोनि आनजादखौबो नों गोब्राब नाजानाय आरो गावखौ बावसोमनायनि गेजेरजों साबसिननिफ्राय हामसिन खालामनो थियारि जादों। आथिखालनि मुगाया जुजिनायनि मुगा। जिउआव जाफुंसारनायखौ मोननांगौब्ला गावखौ बावसोमनाय आरो गोब्राब नाजानायनि गोनांथि दं। गोथों थांखि लानानै गोब्राब नाजानायनि गेजेरजों फरायलाङोब्लानो दि गावनि बिमा राव बिजोंजोंनो फरायनानैबो सासे गोग्गो नोगोरारि आरो गावखौ जिउआव गायसननानै लानो हायो, बेखौ नों इयुनाव दिन्थिलांनांगोन। नोंसोरनो इयुनाव बर' माहारिनि थाखाय थरफा गोजौ अलंबार जानांगोन, जायखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' माहारियानो हास्थायो। नोंनि बे उथ्रिसारनायाव जोंहा गोरबोनि गोथार अननाय आरो बाख्नायनाय रावनि अनगा होनो हाथावथाव बेसेन गोसा बान्था जेबोआनो गैया। बेखायनो गोरबोनि बाख्नायनाय रावजोंनो जों गथायबाय नों अनजालुनो गांसे मान बिलाइ। बेखौनो नों गोसो गोथारै आजावनानै लादो, जाहाथे इयुनाव मावनो लानाय हाबा आरो थांखिफोरखौ मावफुंनो हायो। नोंनि जिउआ अरायबो देरहासार जाथों। नखर, हारि आरो हादरनि नों गोजौ अलंबार बायदि जानो हाथों। गोजोननायजों, मुस्रि हेमन्त कुमार बरगयारी, आफादगिरि, मुस्रि फुंखा ब्रह्म, गाहाय नेहाथारि, मुस्रि कैलाश बसुमतारी, सोलोंथाइ नेहाथारि, मुस्रि पालमाक्स ब्रह्म, लोगो सोलोंथाइ नेहाथारि, बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, थावनि बनरगाव खाग्राबारि मब्ला। दायो आं सेथि मासि मोननायनिफ्राय गसंनानै थायो। बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरिजों लोगोसे गासैबो मावथिनो दैदेनगिरि नोंथांमोन, बेयावनो बे बराय फोरबोआव मानगोनां माधब बसुमतारी बिथां बेयावनो आरो बराय जानो सेथि मासि मोननानै दख'रा आफादनि सिङाव थानाय टप 5 मासि आवग्रिनो हानाय गासैबो फरायसा थाबाय आरो बरायनानै लानाय जाबाय। जे दिनैनि जे बराय फोरबो, बे बराय फोरबोखौ मानगोनां बिजाथि माधब बसुमतारी आदा